जों खिन्थु डेन्जार ग्रं ग्रं बहुत रिक्स जागोन फर्स्ट अफ अल मीठा न फर्स्ट अफ अल मीठा बहुत मीठा है दम है तुम्हारा पास ayo guys nih ini godan new vlog welcome guys welcome gua mendangan welcome back guys so okay guys nih जों दा आङो मायाव दङ होनबाथाय good morning guys good morning from माबा बावदों आं हावलि good morning from हावलि ओमफ्राय दा आङो नै लोगोनि रुमाव दं ब्रादारनि रुमाव ओमफ्राय माने रुमखौ सिफ्ट खालामसिगोन दिनै ओमफ्राय माल बुस्थु माबा खालामगासिनो पेकिं खालामगासिनो जों फुरा नै इफोरखौ लाजोबखाबाय थांसिन बागै नालाय लाजियोलै माने भिडिअ ओंखार लाजियासैला बिराद लाजियो ओमफ्राय दा जों बहा थांगोन दानिया जों आं कलेजाव फैदों कलेजाव खामानि दंमोन बे ओमफ्राय कलेजाव हाबबाय हाबनानै दा नोंसोर जिखिनि खामानि दं मावनानै फैबाय ओमफ्राय जोङो दा आं नै दहायनिफ्राय फैदों गोरोमनिफ्राय मोखांफोरखौ बाहाय सुनानै फ्रेस जाना लाग्रोनानै ओमफ्राय दा लोगो मोनगासिनो दं गाइस ओमफ्राय आं फार्स्टआवनो भिडिअ होना लाग्रोनोसै हेल' एभ्रिवान गाइस वेलकाम बेक टु माय डियार ब्लग चेनेल गाइस अल आर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं थ' अके गाइस जों दा मोनसे जायगायाव थांगोन नोंथांमोना नायबाय था नुनो थांगासिनो आं ल' थ'फाबाय था ओमफ्राय आं दा मोखां फ्रेस खालामना लाग्रोनोसै स' जागोन गाइस वेट स' अके गाइस नै जों दा थांनोथ' रेडि फुल ओमफ्राय जों आस्लायनो ओंखारबाय ओमफ्राय जोङो दा फार्स्ट टाइमाव कलेज हाबग्रोनि खनसे मोनसे खामानि दंबावो फिसा ओमफ्राय इयाव माबानानै होनानै जोङो इयाव फैफिनगोन रुमाव ओमफ्राय दा मोनसे जायगाजों थांनो नागिरदों नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायना हमनो हाखाबाय जानांगौ अबाव थांनो नागिरदों अबाव मानो होमबा लोगोसे नोंथांमोना जों थौफाबाय अके गाइस नै दा मा होनो इखो दा जों लामायाव दं रडआव नै हाइ रड ओमफ्राय गाइस मानो जोंना कलेजनि खामानि दंमोन कलेजनि जि खामानि दं सिगनेसारबो नांदो ओमफ्राय जों मिटिं जादों दा मिटिङाव जों थालायासै ओमफ्राय बाद बाखि मिटिङावथ' थायाबाबो जेबो नङा ओमफ्राय ओरैनो सिगनेसारखौ नांगौथारगोन ओमफ्राय दायो लास्टआव आरो फैनो उनाव थांनानै मोनसे कागज हैनांगौ बे कागजखौ होनानै थांसै जों न'आव बेक हम ओमफ्राय दा जिथु खामानि माबाया दा फुंनि खामानि आं फार्स्टनिया जोबग्रोबाय जोंनियाव जोंनि रेजिस्टार लादों ओमफ्राय सिगनेसार लादों ना लादों बेफोरखौ जाजोब्बाय ओमफ्राय जोंनि खामानि जोबथ'नायखाय जोङो डाइरेक्ट मोनसे जायगा थांनो होनना फैदो एनगाय हबाव थांदों हबाव मादों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना हमनो हाखाबाय जानांगौ स' अके गाइस जों दा होलांसै जों बांद्राय गोदान गैला बिदिनो मोनसिगोनानो जों ससे थांबावबानो ओमफ्राय गाइस दा जोङो नै आस्लाबो पुरा वाइट हेन्डसाम बय पुरा सेक्सि फिगार बय माने हेन्डसामद्राय जानो नोङो हा बिराद गरम गाइस जों नै दा दंफां सायाव दसे दंफैयो ओमफ्राय डाइरेक्ट होलांसै जोङो स' गाइस दा जोङो होलांसै गारि खानायफ्राव अबस्था गैया ओमफ्राय डाइरेक्ट होलांसै दा टाइमाबो जाबाय सम जाबाय दा जों नै 10:42 जाबाय ओमफ्राय 1 घन्टा जाबाय अलमस्ट टाइमा दा जोङो ओमफ्राय जों थाबैनो थांनानै थाब फैनांगोन एसे थांनानै ट्रेकिंबो खालामनांगोन ओंखायनो जों जल्दि थांनानै थाब फैनांगोन हानाय माने जोङो टाइम कभार खालामनो नाजागोन गाइस ओंखायनो जों थांग्रोनोसै ओमफ्राय दा अलरेडि गाइस जों होलांग्रोनि अके नायनांबाय थादो हेल' गाइस नै दा जों बङाइ फाइनालि गाइस जों बङाइ मोनबाय ओमफ्राय जोङो फ्लाइअभारनिफ्राय थांनांगोन ओमफ्राय आं मिथिखागौमोन जों थांनांगोन ना थेवबाबो आङो जों फैदोंमोन नै जों भिउखौ बम नुयैनो हादोंमोन बियानो मा होनदो आन्दायाखै गाइस आन्दायाखै माने आं मिथिखादो ओइ खनसेबो जोङो 15 आगस्टआव नागाथि फैनायाव जों फैदोंमोन इयाव माबानानै नायहरदों स' नायलाय भिउखौ जों गारिनि लाबोदों वाव असम गाइस असम हाजारथ' नै मोनबायानो ओमफ्राय जों खिन्थु ओरैबो थांना मोनो खिन्थु जों गोजान जायो टाउनखै जाथे ओरै हाबलांनांगोन जोङो हाबलांनानै भितरखै ओमफ्राय गाइस आं आगोलाव सानोमोन नै हाजोआनो नागाथि हिल होनना बाट नङा जों ओरै टाउनखै गिदिंना थांनांगोन ओमफ्राय इखिजा थांबाबो मोनो खिन्थु बाट जों गोजान जायो ओंखायनो जों दा टाउनखै दावखोफिनसै ओमफ्राय डाइरेक्ट होलांसै जोङो टाइमा दा 11:30 जाबायानो अलमस्ट होलांसै दा गाइस गरम मोनजोब्बायना सान्दुंआ डेन्जार खिन्थु भिउफोरा डेन्जार जाना दं दे दोनबा गाइस जोङो दा होलांफिनसै अके गाइस नै दा जों अलमस्ट नै मोनफैबायानो जों बारा गोजान गैला नै हाजोनि खाथियावनोखा ओमफ्राय जों दा नै हाजोनिफ्राय एसे दानो थांनांगोन ओमफ्राय नैयाव दखानाव मिथाइ सिथाइ लादास्ला जों दै एसे लादों माने जों एसे ट्रेकिं खालामगोन नालाय ओमफ्राय दाथ' गरमाव अयथासार होबाय दै गारिया नै सान्दुंआवनो थाबाय जों स्कुटि फैदों ना
অবস্থা কিটা नोंनो मोनखाबाय दै फैता लादों मोननैसोला सिप्ला नोंदिनि हा दैखौ मानो लोंखाखो दा गाङाखै नामा आङो मा नों दै गांलाय दं होजागोन आरो आसलनि ज' सानो बेलेगखालै नोंदिनि माने आं गगा मोननाया हामाखै गुजुगासिनो थेवबाबो नोंथांमोननि थाखाय बिराद खस्थ' खालामनानै भिडिअ लागासिनो मिथिबाय मा आं गोनांथियानो गैयामोन उनावबा फैफिनाखैमोन आं आगोलावनो फैफिनखाबायमोन बे जायगायाव खिन्थु थांनाय फैनायाव देनजार अखा मोन्दोंमोन जोङो फैनायाव ओमफ्राय दा नै आसलनि जसाव बिराद जस नामा जस नामा दे जस आसला दहायनिफ्राय खावगासिनोलै बेगावसो दा जोङो दैलां खानसै हो लाबाव दैखो स' गाइस जों दा नै बायनाय सायनायफोरा माल बुस्थु मिथाइ सिथाइ लाखाजोब्बाय कारन जों बाहाय बांल' जानांगोन ना ओंखाम उखैबाय जोङो दहाय फुङाव एसे जिहेतु बाहाय जाबोदो इनोल' ओमफ्राय जों दा थांग्रोनोसै जों नोंथांमोना आंदो थौफाबाय थादो दा जों इयाव दसे रेस्ट लाबाय गारिखौ एसे रेस्ट दोनबाय खिन्थु थेवबाबो सान्दुंआवसो दोननाय जाबाय नै उपाय गैया दा गाइस जोङो होलांग्रोनि जों स' गाइस नै जों दा माने आसला बिराद एक्साइटेड खिन्थु जायगाफोरा भिउआ नायनो बिराद एकदम नायनाय भिउ गोसोआ एकदम हाग्राबारि बारि स्लाबदो खिन्थु लकेसन मेप दा आंखौ जोंखौ थगायबाय बिराद खिन्थु लामाया जोंना इकदा नङामोन आं खनसे फैनांगौ जों फैफेराखैमोन खिन्थु एबार नै दिनै बेलेग लामासो जाबाय ओमफ्राय बिदिबा बिराद दिगदार मोनोलै खनसे फैनाय लामाया इकदा नङामोन जोंसोमोन बिनि थाखाय जादों गासिनि थाखाय आंनि थाखाय जायाखै मेपखौ नायनो जायो गावखौ मा थाङो मिथिबायना आं मेप नायनबाथाय माथायाव सिगांफोराव लांना दोनहैयो दा जुम खालामना नायायो मानसिया मा लेथ्रा खिन्थु नै जायगाया बिराद गिदलै नै हाजो गोजा थानाय आयौ थ' गाइस थगायबाय थादों आंनो अके गाइस नै जों दा फाइनेलि नाकाटि हिल मोनबाय नै बुहुद थगायबाय जोंखौ मेपा बुहुद थगायबाय जों दा जायगायालागै थांग्रोनि ओमफ्राय नोंथांमोनजों सावरायगासिनो गाइस नै वेलकाम टु नाकाटि हिल गाइस वेलकाम टु नाकाटि हिल एकदम टपाव जोङो दिनै गाइसमोन स' गाइस नै जों दा फाइनेलि मोनफैबाय ओमफ्राय इयाव टिकेट दाननांगौ ओमफ्राय नै जागाया नै बेनो ओमफ्राय जों दा नै टपहालागै थांनो सानदों ट्रेकिं खालामनो खिन्थु मा जायो नायनोसै बिराद गरम हाथारला उपाय गैया टिकेट एकाउन्टाव किमान लायो दादा 40 टाका न' जों दा फाइनेल टिकेटखौ लाबाय जों दा गारि इयाव पार्किं खालामनायनि टिकेटनि माबा लाखाजोब्बाय नै अलरेडि ओमफ्राय बुहुद थगायजाबाय दिनै आङो गगा मोननाय हायाबाबो जेन नोंथांमोननि थाखायनो फैथारबाय आं भिडिअखौ खालामनो होननानै नै आरो खासेनि एक्साइटेड मा होननो आरो बिराद आरो खासे एक नाम्बार जाम्बा बुरबक होनखायो आं डाइरेक्ट दा खोन्थागासिनो मानि थाखाय आयौ गुजुनाया जालालै गगा मोननाय हायाबाबो फैथारबाय गाइस स' जों फाइनेलि गाइस मोनफैबाय ओमफ्राय अलमस्ट गारिखौ टिकेट दाननानै ओजों फैबाय एन्ट्रि माबा लाजोबबाय नोंस्रा एक नाम्बार साप्रिलाय बया इयो आंगा बांगा गाख्रबबाय थायो मा जादों इयो दय लकेसना जोंखौ बिराद थगायदो दिनै लकेसना देन्जार थगायदो इयो नायदोंमोन ओमफ्राय मा नायनानै नायदोंमोन खिन्थु इयो माने जोङो ओरैनो बङाइगाव टाउन आरो माबाय ओमफ्राय बुस्थुआ उल्था देखायफिनदों नालाय जों एसे इयो खोन्थानो रोङासै थांनांगोन होननानै आरो थांफानानै लाबाय जोंहा बुस्थुआ टाउनखैजानो आरो गिदिं बिराद माबा थगायजाबाय आरो ना जों गाइस जोङो बुहुद माबानानै फैबाय थगायजानानैबाबो ओमफ्राय जों दा मोनफैबायानो जायगा जियानो जाया इ थांबाय जोङो माबानिखौ पासखौ सानथ'ला दा प्रेजेन्टआवसो दं नालाय थांबाय थानोसै जि जासिगोन आयौ आसला बिराद एक्साइटमेन्ट ओइ इन्जय ना आवडा जस जांगिला बिराद जस आसला माने दलं दं नै इयाव बाय दलं दंमोन खोना बाहाय मा मोजाङै हसबुदै बायदो ओमफ्राय नै दा जोङो औवानि दलंजों ससे फैबाय आयौ जों इ गरमाव बोरै गाखोलांगोन बेखौसो सानदो हागोन ना हायाथाय मिथिला आरो ना जों पार्किं खालामना फैबाय जों ससे गाखोलांग्रोनि नायग्रोनि ससे जायगाया नै स' गाइस नै दा जोङो ट्रेकिं खालामनो स्टार्ट खालामबायानो एसे गोजौ मोनबाय नै जों बाव दैफोरानो जि हिटआव फैदो आयौ दैया मोजांब्रा इयो जोङो
एकदम एक्सट्रिमलि माने गाखोथारगोन नैयाव ओइ दंफाङा थेरलै गाइस जों पुरा फुल जस गाइस गाखोथारगोन जों फाइनालि गाखोना सारिगोन जों लंपेन्ट गानदोंबाबो माने खस्थ' जाबाबो गारथारा लागै खुगोन ना गारनायाव गैया जों हाथारगोन जांगिरा जों हाथारगोन गाइस जों हाथारगोन जों जुलिथारनाबाबो गाखोलांथारगोन आं नै दैयाव वाव गाइस दुगैलांनोसो गोसो जाबाय आं इयाव जायखिया जों गाखोथारगोन गाइस औ मेंबायानो खिन्थु एसेयावनो आं बिराद न'आव जेबो मावनायबो जायाना ओंखायनो एसेयावनो खस्थ' मोनबायानो गाखोदो होनबाय गाइस नै वाव गाइस ओइ नै बिजौआव थांथारगोन जों गाइस स' गाइस नै जों दा 6 मिनिटल' जाबाय 6-7 मिनिट इयावनो अबस्था गैला आरो मोनसे बुस्थु बे हाजोआ इमान हिटआव नायनो मानसिफोरा फैयो खिन्थु इदि मानो खालामना गालाङोथाय प्लास्टिकनिफ्राय मानिफ्राय नै बियार बथल सोरबा गोलैना बायबा मानसिफोरनाव बगोना गाइस एसे नोंथांमोनाबो सामलायना लांनांगो एसे जोङो माने बुस्थुखौ लांफानानैबाबो ओजों बाहेराव जायगायाव गारहैबानो जायो ओजों डास्टबिन दोनो गावनि बेगाव जेराव बेग बाना फैदो माबा मोनसे लाना फैदो इयाव आखायाव लाना नङाबा बेगाव सोना लांफाबानो जायो इमान इदि गारना गालांनो नाङा बिराद सोरबा फैबाथाय बिराद गाज्रि नुगोन इखो गाइस दा नै इफोर माखा जेथिंबो प्लास्टिक गाइस ओरैबायदि जाखांनानै बथल माखाखो सोना लांबा जेबो नङामोन दा आरो बियार बथलखौनो आं बांसिन बोरैबा नांदों खारन इफोर बथलफोरखौ दोनबाथाय फुलावनि माबा मोनसे दंफां गोलैनानै बा थानाय मोनसे बायनानै गोलैबोबा अन्थाइ गोजाखा बायख्रेबलांजोबगोन ओंखायनो गाइस एसे नोंथांमोनाबो सामलायनानै लाबग्रा जा आयु आंथ' हानानै गाखोनो बिराद खस्थ' मोनबाय इ सासेया बिराद जसाव दं मा जस हाउ दा जस जांगिला ओजों मोजाङै आं दा मोजां देखायगोन गोजौनिफ्राय थांथारगोन जोङो जिबाबो हायाबाबो मानबाय गाखोगोन गाइस नोंथांमोना आंजों सापर्टल' होबाय था आं जेसेबां खस्थ' खालामदों नोंथांमोनाबो अननानै आंखौ एसे सापर्ट होबानो जाबाय जों दा गाखोलांग्रोलायनि स' गाइस नै आं दा गस्ला खुलांबाय हाथारला आङो नै ओजों बेसेबा गाहाय ओजों आरो थांबावनांगौ बुहुत गोजौ ओजों ओमफ्राय ज्राव दै साउन्ड फैगासिनो वाटारफल्स दं नामाथाय मिथिया जों दा नाहरनाया ना जों हाग्रा गोजा ओमफ्राय अबस्था गैला गाइस मा खालामबावनो मानसिया फिसा जानायमोनबा बेलेग बाथ्रामोन दा इदि जानानै बुहुत खस्थ' मोनबाय आं मानसिफोरा होनमारोना गोजाननि हाजोखौ नुहरनायाव बया साफा गोथां साफा हिट नुहरो जेब्ला थांगोन खिलाना खारनांगोन होननाया बोराय बुरैफोरा बे बाथ्राया नंमारगौ दा गाखोगोन बोरै आं हालानो खाथिया बिराद जस फैगासिनो गाइस नै जों फाइनालि मिडल पइन्ट मोनबाय एकदम दैनि साउन्डखौ दासो मोनदो वाव गाइस अमेजिं आयु नै दैया आस्लायनो आयै जालालै औ जांगिला सुकुन mana kìa खांख्राइ बाजार खांख्राइ जाथारनानै फैफिननो बायसा मोनबाय आं गाइस दासो दै नोंहा फैहां सुनालानि गाइस नै जों दा एसे साहा दावखोलांनोसै ओजों दैफोरा बरिया हाजोनिफ्राय फैनानै गुसुथारलै आयु नै ओजों नै जायगाया नै अन्थाइ बम गिदिर खिन्थु जाथारला जोङो माबा मोनसे थांनांगोन आं कनफिउस मोनबाय सेस जाथारला जों दा एसे गाखोलांबावनि नायनोसै बोरै जायो हा नोंथांगोन ना हजोंबा बथल खाना दोननाय दं होनदोंमोनलै नै आस्ला दावखोलांबायानो जाबावलालै जाथारला मेंनायानो बोरैबा जाजोबथारबाय आयु देहायानो हाथारा अब्ला फैथारबाय आं गगा मोननाय लोमजानाय दाख्लैनिफ्राय जागासिनोमोन उपाय गैया थेवबाबो नोंथांमोननि थाखायनो फैदो आङो एसे सापर्ट मोनगोन होनना मागोन होनना नाजिबा आं हायो स्ट्रागल खालामगासिनो एसे नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नै दासो मिडल पइन्ट जांगिदा नोंमार गोजाननि हाजोआ नुनायावल' हिट बाट खाथियाव फैबा खिथाव खिलाना खारना मारनांगो खस जायो सियर बाथ्रा राइट मालाबाबो फेक नङा इयो आयु आं फैनाय बायदि मोनबाय निजिखौनो निजि जों गाइस नै माने एसे मिडलाव नै इदि प्लेसखौ नुयो नै गाहायनि भिउखौ वाव गाइस नै आरो जों सायाव थांबावगोन जायनि टारगेटआ ओइयाव
नै भिडिअ थांनायनि टारगेट जों बुहुत गोजौ गाखोबोबाय गाइस जों इयाव गाखोलांबाथारगोन हायाबाबो जुजिलांगोन जों गाइस जेसां हायो Oh my god So guys जों गोजौआव डेन्जार लेवारफोरबो दंसैनो इयावबो दंमोन बिराद लेवार दंना ओमफ्राय खानै फैदोंमोन माने ओमफ्राय बिसिनाव नै आखायाव अरदो ओमफ्राय थैमाखा ओंखारजोबदो बोरै जागोनबा गोजौआवबा सिरियास नामा लेवारफोरा माबायदि दंफां सायाव थाग्रा लेवारासो नामाथाय बेखौ मिथिला जाला आं खिन्थु नोंथांमोननि थाखाय बिराद स्ट्रागल खालामगासिनो आङो आं निजिनि थाखाय बा नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय बोरै डेन्जार गरम ना हेभि आस्ला मेंथाराखैलै पावार दं पावार दम हे तुम्हारा पास नोङो थामनेलाव सोनागोन ओरै खालामनायखौ आयौ जाथारलालै आंनिफ्रायनो थांबाबाय डेन्जार बोरैबा मोनगासिनो अके गाइस जों हाथारला बहुद स्ट्रागल खालामगासिनो गाइस आस्ला खानो लोगो मोनदो र' जों वाटारफल दं गाइस हैनो ऊपर केने दादा केन हाँ बहुत स्ट्रगल है डेंजर न हाँ बहुत डेंजर Oh my god बहुत कष्ट किन्तु कष्टफल मिठा न कष्टफल मिठा बहुत मीठा है ओ मिठा डेंजर आरो डेंजर इमान स्ट्रगल मैं जीवনত करा নাই নয় করলিও অলপমান ইন্টারেস্ট লাগে কিন্তু যাওয়া টাইমত অলপমান কষ্ট পায় উপৰত গলে সব ভাল লাগি গল ভাল লাগে মজা যিমান কষ্ট পায় ইটো এৰি গেল আৰু आस्ला मोनैबायानो गोजौआव जाथारला बोरै बोरै जागोनथाय थांथारनोसै जोङो जुजिबावगोन आरो जों हागोन नाजाथारगोन आं बेसेबां खस्थ'बाबो जों जुजिलांगोन गाइस Oh my god So guys जों नै नेक्स्ट प्लेस मोनबाय माबा प्ले एसे ग्राउन्ड एरिया ओमफ्राय जों लामाखौ आन्दायबाय ओजों थांदोंमोन ओजोंबो नङा ओमफ्राय दायो खासेया जों थांनाय नायदो नोंना नङा जों दैखिनि प्लेसनिफ्राय हबिजों थांनांगौ जों आन्दायबाय दा आयौ हाग्रायाथ' इयाव मानसि फैयो नै दानस्रांनाय एसे सेस थांनांगौ एखि जानाखि एखियानोथ' बिदिनोथ' र' हाब्रु गोजा मोसाला गाइस जों थांग्रोबावनि नायनो बोरै जायो अके गाइस नै दा अबस्था गैथारला अबस्था गैला मबाइलानो लावो मा होनदो अबस्था गैला मबाइल लावो आरो मा जादों गाइस आं बहुद स्ट्रागल खालामबोदोंमोन आं नोंथांमोननि थाखाय थ' जाथारला मा खालामबावनो उपाय गैया आं गाबनोसो ओंखारबाय इमान गोजौ हाजोआव गाखोदोंमोन ओमफ्राय थेवबाबो मा जालायखो आंना लाइफआनो दिनानो गाज्रिलै गाइस पुरा दिनानो गाज्रि थै मबाइला आरो बायलायबाय आंना दिनै खनसेबाव थेवबाबो आङो भिडिअ लाजादो खिन्थु खना मोनसे थांबावबाय सिन जालांजोब्बाय बे जाखानाय दा दायोबा हरफोराव इयो स्रोब थांगोन दाख्लैना बिदि जालांदोंमोन दसे लाजादोंमोन ओमफ्राय उनाव स्रोब दा मा खालामनो उपाय गैया गाइस खिन्थु जायखिनि जायगायाव प्लेसाव थादों बेखिना भिउआ ब्लेन्डार हिट नुहरबाय नै भिउ पइन्ट नायनो आयु नै दुब्लि माखाखौ केमेराफोरानो मोजां जालालै बोरै जाङिदा जसा मोनसे होन माबा मोनसे एकदम बरिया 5 होनलाय 5आनो मजाखा दिन आलदा आस्ला लाइफआवनो ट्रेकिं फार्स्ट टाइम खालामदों हाजो ओंखायनो बिराद जसाव दं होख्लायगासिनो गाखोनाया आं खनसे थेखा मोनखाबाय बावखुंग्रियाव आरो दिनै नै मिथिखानानैबो जुजिबावदो आं जुदि इखौ जुजियाना थानायमोनबा आं निजि सानना लागौमोन आंनि लाइफआव मालाबा साक्सेस जाया हाजो गाखोनाया मोनसे आंनि थाखायसो आंनि साननाय बायदिबा हाजो गाखोनाया मोनसे बरिया या आखाइ खबबाय थाग्रा आंखौ बिराद हिट मोनदों नै माने गाइस आं मोनसे बाथ्रा होननि हाजो गाखोनाया मोनसे लाइफनि साक्सेसनि लामायाव खारनाय नोंना नङा जांगिला नोंना नङा बाथ्राखौ होन नोंगो हाजो गाखोनाया मोनसे लाइफनि साक्सेस माबानाय जुदि जों इखिनिखौ गाखोथारनायबा जों जुजिनो हागोन जों जुजिबासो मानसि साक्सेस जागोन बाट जों जुजियाबा इदिनो जों गोजौनि भिउखौ मालाबाबो नुवामोन इफोर भिउखौ मालाबाबो नुवामोन जों हाला होनना थानायमोनबा दा केमेरायाव मोजां नुला आं जेबो खालामनो हाला दे गाइस एकदम बोरैबा नुजोबथारबाय नै
जेबो सिनाय हाला दा गोजौनिफ्रायबा बोरै नुगोन आं मिथिला आं बिराद दुखु आं सानदोंमोन आं लाइफनि फार्स्ट इयाव नागाटियाव आं दिनै फार्स्ट टाइम गाखोदो आं लाइफनि मोनसे एक्सपिरियेन्स मोनसे मेम'रिस लाखिलांगोन होननानै बाट भिउखौनो मोजां नुनाय नंला आं बिराद दुखु गाइस जांगिला बोरै खबरफोरा स' गाइस जोङो ससेखौ एसे गाखोथारनोसै मोनखाबायानो जास्ट नै जों एसे खाथियावनो जों गला दं दंफां फांसेयावनो इयाव बुहुद स्ट्रागल खालामदोंमोन जों माने ओइ गाहायनि ससेयाव मोनसे आरो दै वाटारफल इदि फैनाय दंलै इयाव जों थगायजादो बथल थिखांना दोनदो खिन्थु ओजों थांनो हायाखै जोङो ओरै थांना नागिरदो लामाया ओजों हाग्रानि मोसौ ना मायबासो दंमोन मैसोमोन खोनालै ना मामोनबा सिनायाखै गोदोर दं गोनां गोजा ओमफ्राय जों गिनानै माबानानै उनाव ओइ जाला लामाखौ आन्दायबाय होनना जोङो थांफिनसिगौमोन खिन्थु आरो मोनसे लामा मोनफिननानै जोंखौ लामा देखायफिनना होदो ओंखायनो आं सानो दा लाइफ इज भेरि डेन्जारास जुजिबा हागोन इट इज नट इम्पसिबल बाट जों जेब्ला गिगोन जेब्ला माबागोन फावसायनो हागोन अब्ला जोंनि थाखाय इम्पसिबल बाट नट दिस इज नट इम्पसिबल वी हेभ स्ट्रागल जेसां हायो एसां स्ट्रागल खालाम जेसां हायो एसां जुजि मालाबाबो जेनना थानाङा आंनि साननाय बायदिबा दा जोङो आरो एसे जुजिबावनोसै आंथ' हाथारलानो मालाबाबो आङो एसां खस्थ' खालामफेराखैमोन थेवबाबो आं दा जुजिबावनोसै जि जाय जासिगोन जुजिबावथारनोसै आयौ थैलांसिगोन बायसा मोनबाय आं नायथारनि आस्ला मोनलायबायानोलै डेन्जार फाग्लायो जसाना आलदाखायनिया स' अके गाइस फाइनालि मोनफैबाय जांगिला जों हाथारगोन जों मालाबाबो जेनना थायाना मालाबाबो जेनना थाया डेन्जार लाइफ एन्ड माउन्टेन सेम प्रसेस ना आयौ थैनाय बायदि मोनबाय आं खिन्थु लाइफखौ साक्सेस जानोबा भेरि हार्ड हाजो थिखिनियाव गाखोनोबाबो भेरि हार्ड बाट आं दा भिउखौ नाहरनो नाय अ माय गड नै हाजोआ जोंनि गाहायाव दं अरे बाबा नै जांगिला बोरै ससा नाहरलाय थै ओमफ्राय जों दा नै So hello guys माखौ नायनो नेदों नोंसोरो हा माखौ नायनो नेदों आंनि मेहनतनि फल जांगिला बोरै आयौ गाइस नै नायदो दैयानो दैया जोबजोब्बाय बाट आंनो दा दैबो नाङा माबो नाङा बाट दिनै भिउखौ नायबाय थाबा ओइ नै जों दखानबो दं मानसिबो दं फिर जों खालामगोन ओइ दोङो खालामफिनो वाव गाइस फाइनालि लाइफनि फार्स्ट एक्सपिरियेन्स गाइस खिन्थु सान्दुङा नै गोजौआवसो दं नै भगबान जों गाइस गाहायाव थाबा ओरै स्लेब नुसिगौमोन बाट दा जों गोजौआव दं नालाय नै गोजौआवसो दं औ भगबान आंसो दा नै स' फाइनालि गाइस जोङो नागाटी हिलनि पुरा टपआव दं टप एकदम टप फुल टप गाइस लांदां हेपेन ओइ नास्ला जों गाखैदो औ भाई मानिनांगोन गाइस जोंखौ जों मालाबाबो जेनना थाया लाइफआव जेरै रियेलिटियावबो एरै गाइस मालाबाबो जों जेननानै थाया गाइस औ माय गड बा आयु गाइस नै ओजों खिन्थु डेन्जार ग्रं ग्रं बुहुद रिक्स जागोन जानला मानला नङा ओइयाव अन्थाइ मोनसे दं खिन्थु भगबान गिबाय दं नै आयु बाट गाइस आं मोनसे बाथ्रा होननि आं दहायबो होनखांबाय जों इमान हिटनि भिउ इमान हिट प्लेस बाट नैफोर बुस्थुखौ लांफादो गाइस जों दहायबो नै बेगाव सोजना लादो जों दहायनि पेकेट मिथाइ लानायखौ नैफोरखौ रावबो इयाव गालांनो हालै आंनि थाखायबा आं होनखायो गोबां गाज्रि नुयो गाइस गोबां गाज्रि नुयो बाट ओजों नायहरबा वाव गाइस आं आखाइ खेरोबा आं दुनियाखौनो आं लाजोबनो हागोन आयौ अ माय गड गाइस माइन्डआव आंना वाव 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 वावल' फैग्रा जाबाय
जाला जेबो बाथ्राया ओंखारला औ फा लाइफ इज सक्सेस गाइस स' गाइस जों दसे इयाव ओरैनो इन्ट्रेस्ट खालामनानै दसे जनानै थानोसै ओमफ्राय दसे नोजोराखै इन्जय लानोसै टाइमाबो जाबाय 3 o'clockनि बारबाय ओमफ्राय गाइस PM जाबाय दा बेलासियानो बाट इयाव गोजौखायसो जों सान्दुंखौ गोजौ मोनदो ओमफ्राय जों थाब थाब थांनांगौ डिलारावबो हाबलांनांगौ ओमफ्राय थाबनो मोननांगौ ओंखायनो ओंखारलांनायाबो बुहुद साफार बुहुद गोजान दंबावो ओंखारलांनाया ओंखायनो जोङो दा दसे मोननैसो फट' लानोसै खासे फट'नि बिराद माबा जागासिनो फट' मोननैसो लानोसै ओमफ्राय गयिं स' गाइस नोंथांमोना नेथ' दसे ओमफ्राय लोगो मोनगासिनो गाइस Okay guys, finally I'm at home guys. बिराद मेंबाय आं दा न' मोनफैनानै फ्रेस जाना दुगैनानै बुरा स्र' जाबाय आयौ मेंजोबखानांगौमोन गाइस स' आं दहाय ससेनिफ्राय भिडिअ लानाय जायासै स' गाइस दा नोंथांमोना भिडिअखौ नायना बोरै मोनखो आं मिथिला स' एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय बुहुद हार्डैबाबो बिराद खस्थ'यैबाबो भिडिअ लागासिनो आङो नोंथांमोननि थाखायनो एसे सापर्ट होलायबानो जाबाय दाथ' मिथिखागोन नोंथांमोना मबाइलाबो आंना थांफिनलायबाय बायफिनलायबाय उपाय इज नाथिं आंना दिनै जेथिंबो डेमेज सब गासैबो अलमस्ट दा मा खालामबावनो उपाय गैया स' अके गाइस नोंथांमोना नायना भिडिअखौ मोजां मोनदोंबा एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय अन्नानै गासैबो आरो लाइक शेयारखौ खालामना होथारफोरा अन्नानै प्लिज शेयार खालामना हो गासैबो वाट्सएप स्टेटासाव एसे शेयार खालामनानै सोरबा लोगोनो शेयार खालामनानै एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय बुहुद खस्थ'जों बानायदो भिडिअ मानो आरो एसे राइट साइडनि बाटोनाव क्लिक खालामना गालांबानो जाबाय थ' अके गाइस आं दा भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामथ'नो सानबाय बिराद खस्थ'जों मोनफैबाय आं उन्दुनोबो बिराद ओंखारबाय बिराद मेंदो गाइस आं दा उन्दुग्रोनोसै गाइस दे होनबा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायना एसे मोजां मोनदोंबा एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो बिराद खस्थ'जों मेहनतजों बानायनाय नालाय एसे अनलायदो ना मा होनो गाइस मेगना जाथारला आंना दे होनबा गाइस बाय बाय